Good morning guys, आं दा मायाव दोङो नाय गाइसमोन हाग्राबारियावसो दंफायो। मानो थाखाय दोङो होनोबा बिराद मोनसे जाहोननि थाखाय फैनो गोनां जादों जों हाग्राबारियाव सानैजों। फाइनालि आं बुंनोसै मानि थाखाय हाग्रायाव फैदों होनोबा माने दिनैथ' फुजा नालाय गासिबोथ' मिथिखागौ फुजा शिब सम्पक मा होनो गाइसमोन शिब जात्रि। बे फुजानि थाखाय जों माने मन्दिराव न'खरावनो नांगौ आरो जोंहा न'आवनो नांगौ माने औवा थायो माने नांगौ आरो ना मोनब्रै औवा थाइखौ माने नांगौ। बेनि थाखाय जोङो माने दाननो थाखाय फैदों आरो ना लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय स्क्रिप्ट खालामनाङा। नै गाइस सासेया दानबाय दोङो नागिर माने जानला मानला औवा थाइबा जाया आरो ना एसे बिजौ गोनां जानांगौ आरो ना गाइसमोन मा बिजौ गोनां थानांगौ नलेबा जाया आरो ना गाइसमोन। औवा थाया बेनो खोमसि नुदों आरो ना गाइसमोन। ओमफ्राय गाइस जोङो लंथं मोसाग्रा लकेसना नै बेयावनोमोन आरो ना लंथं मोसाग्राफ्रा जं जंगार लानानै मैहुर खालामनाय अन्थाइ देजाबलायनानै अर फोजोंनाय लंथं मोसानाया जों बेयावनोमोन आरो ना गाइसमोन। बेयावनो मोसादोंमोन आरो ना जों बिजौ गोनां औवा नागिरगासिनो गाइसमोन। बिजौ गोनां नागिरगासिनो गाइस मोनाखै। दोंनाया दोङो बहुद माने बैयाव दोंमोन आरो ना गाइसमोन माने हाग्रा दोङो हाग्रानि थाखाय बाहाय एसे डिस्टार्ब जागासिनो आरो ना गाइसमोन। स' फाइनालि नै गाइस नैयाव माबा दोङोमोन आरो ना बेयाव हराव सियाल थायो गाबबाय थायो खोनायो जों बाहाय खाथियानो जायो नालाय जोंना न'आ माने बेखिनियावनो गाबो आरो ना बेयाव हाग्रा गोजा नालाय सियाल दोङो बेयाव माने सानाव नुवा गाइसमोन ओरैबायदि डेन्जार खाटारनाक मायाव थायो गुदुं सिङावसो थायो नामा सानाव मायाव थायो सियाला एसे कमेन्ट खालामना आंनो खोन्थाहरलाय आंथ' मिथिया नालाय गुदुंबो दोंलाबायो निफोराव हाबनासो दं नामा गाइस थिगबो गैया दै गाइसमोन। सियाल दाना बेयाव सियाल दोङो नै आयु गिथावनानो गाइस हाग्रा द्रायना हाग्रा गाइस सासेयैनो जोंहा फंबाय दोङो बेयाव औवा इयो माने दामबाय दोङो। स' गाइस औवाया नै मोनथाम स' गाइस औवाया नै बेनो आरोना मोनसे नांबावथारगौ मोनथाम दानबाय। ओमफ्राय नोंथांमोननि भारी मिस्टेक हो गया सर। बे औवाखौ मा होनो गाइस कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। जोंनिया बुङो आरो ना गाइसमोन जोंनिया बुङो बेखौ थाइ औवा होनना बुङो आरो ना जोंथिं नोंसोरनिथिं मा बुङो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो ना गाइसमोन। दिनैनि समाव आं दिनै नोंखौनो गोसोखांनानै आं हर सान गाबनोल' ओंखारो नोंखौनो साननानै दानखांनानै दा जोङो आवगायलांनो सानबाय न'आव दा नै थांसै गाइस न'आव मा देखायलांनाय जायो नायलांबाय थाबानो जाबाय गाइसमोन। दाथ' नै गाइस औवाखौ लाबोनानै नै हेलायना दोनबाय थिङाव गाइस नै गाइस माने नै सागोदै होगोन आरो ना गाइसमोन जिं माने मन्दिर जिं सारि खना माने होगोन आरो ना गाइसमोन। बेनो आरो जोंहानि गाइस खोमसि नुदोंलै बेनिफ्राय नै गाइस गाज्रि माबा गोदै गोबाब गासिबो मिक्स खालामजोब्बाय जोंहा बिब'आ नै जारौ नायना होदो खनसे स्रायनो बिराद लाजियो गाइस जोंहा बिब'आ बेथिंजाय नै गाज्रि दोङो नै गाइस बायदिसिना दं गाइस बायदिसिना दं गाइस। लोगोफोर जों सानैयाव सोरखौ देरसिन नुयो एसे कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आंखौ देरसिन नुयोना बेखौ देरसिन नुयो मानसिफोरा खिन्थु आंखौ
नुनायाव आंखौसो देरसिन नुगोन गाइसमोन बोरमा दारि दङ ना नैयाव आंना बिनि थाखाय माने एसे आंखौ देरसिन नुयो आरो ना थेवबो आं फंबायसो आरो ना बे आंसो देरसिन आंनि बिनानाव बायदि नुयो गाइस बिनानाव बायदि नुयो जोंना नै गाइस बिब'आ जोंना नै केसारि बानायगासिनो केसारि जानो थाखाय दिनै ओंखाम सङा आरोना जोंहा ओंखाम सङा बेखौनो जाना थागोन दिनै केसारि लेबेल या गाइस दा खुलुमनानै लाग्रोनोसै नायलांबाय थाबानो जाबाय So finally नै दा केसारि जाबाय आं खुलुमखांनानै जाबाय आरो खुगायाव सोनोसै बे मा बुस्थु इयो मा बिलाइ इयो मिथिया नोंसोरो मिथिया गाइस जानोसै आरो ना मा खालामनो आं ओंखाम उखैदोंमोन दा जानानै थानोसै बेखौनो केसारि दिनैथ' ओंखाम मोनजाखाबाय दिनै केसारि जानानै थानांगौ मख'दोंबा मोजां जादों बे केसारखौ सोर बानाय बे केसारखौ सोर बानाय नोंनो दा ना नोंनो सोर बानाय नोंनो नङा नोङो सोर बानाय एकदम बया गोथाव जादों बया गोथाव जादों बया बरिया有人。